माथो डाक्टरानो बुंदोंबालाय गुजि गुदुंजों माने साथा आथिंजों थुफ्लंनांगौ होननानै बुंदों नालाय बेनिखायनो थुफ्लंनोसै नोंनि खोमाखौ। मा होनखो? है साला आंबो बावदोंसो गोसा गोसा रायलायनांगौ ना। माने नोंनि खोमाखौ थुफ्लंनांगौ होनदों नालाय साथा आथिंजों बेनिखायनो थुफ्लंनोसै आं। आफा दिनै थुफ्लंथ'नाङालै दिनै रेस्ट लाथ'निब्रा गाबोन थुफ्लं गाबोन। मा गाबोन गुबुन बिलाइ दिनैनो दानो थुफ्लंगोन आं। आं गिदोंलै आफा। गिना जेबो लाब गैया नङाबा नों बेंगा जानानै थाबाय थागोन। आं दिनै गिदोंलै गाबोन पाक्का रेडि जागोन आं पाक्का खोमाखौ आं गाबोन थुफ्लंगोन। दे खोमाखौ गाबोन थुफ्लंदो दिनै थाथ'थोंसै गिदों खोमा मानसिया। मा नोंबो खोमाखौ थुफ्लंनोसो होबाय होमबा? ओइ लायथो खोमाया बिराद गाज्रिनो बेंगा जाबायलै हांग्रोमोनदि थुफ्लं मारनोसै नामा? नाङा थुफ्लङा गाबोन थुफ्लंदो दे दिनै गिदों खोमा गथ'आ। मा होनदोंलै नों? आं होनदों नोंनि खोमाखौ गाबोन थुफ्लंथोंसै होननानै। थेंक्रु नोंसोरलाय मा सानो? दिनै थुफ्लंनाय गाबोन थुफ्लंनाय एखेसो। आरो नोंलाय? आपुन का क्या बस पिक्चर देखना है पॉपकॉर्न खाना है। आयै नोंलाय? हा मा खालामो खालामबानो जाबाय आरो आंथ' गिलु बालु नायनोसो गियोहाय बेफोरबायदि खोमा थुफ्लंनाय मानाय होनबाथाय। आफा गाबोन थुफ्लंदोब्रा दिनै रेस्ट लाथ'नोसै। बिदि बेंगा जानानै थाबाय थानोसै नामा नों? गाबोन हमसिबाबो आंनि खोमाखौ थुफ्लंदो साथा आथिंजों आं बादा होथारा आफा। आच्छा बारु थाइबानि लारु। मा होनखो? आच्छा बारु थाइबानि लारु होनदों आं। हराव कान्ट'नि फन फैयाखैथ'। र उनाव खबर लागोन आं। नोंनि खोमायाल' मोजां जाग्रोथोंसै। आंबो गामिनि गथ'फोरखौ एसे एदावहैनोलै। गामिनि गथ'खौ एदावहैनो ना? नोंसो एदाव जायाबानो जाबाय आरो ओमफ्राय न'आव फैनानै गाबफैयाबानो जाबाय आरो नों दाउखा राजा। अपना टाइम आएगा होननायखौ बुजिया नामाब्रा आफा? नुबायना हांग्रोमोनदि बिराद थिफुदला ओंखारलांदों दा फैनानै गाबफैयाबानो जाबाय बियो आंखौ एदावदों गोसोम होननानै। ओइ हांग्रोमोनदि थांलाय साहा फुदुंहैलाय साहा लोंनि आं। आंहाबो गामियाव दसे ओंखारहैनि र' होमबालाय फुदुंहैनि। मा होनबावगोन आं एमाव बेथा नोंनि बेबायदि समफ्रें मोखांखौ नुनानै अननोबो ओंखारलाय लांबाय आं। मा होनखो आफा? नों बेफोरखौ मिथिलायनाङा दे। आच्छा बेनाथ' खोमाया खोनायालै र' सिखिरिनो फन हरखुमानो आं। हेलौ सिखिरि मा खबर मोजाङैनो दङ ना? आंबो मोजाङैनो दङलै न'खराव बिराद हांगामा सोलिगासिनो फिसालाना माबा खोमा बेंगा जानाय माबा जानाय नोंथ' मिथिखायो नङा होमबा सना? आंहा फिसाला साथाम हिनजाव सासे दङ थेवबो नों आंखौ मोजां मोनो बिनि थाखाय थेंक्रु सना थेंक्रु। सना होनलायदों? होच्छा खोनालायदों नामाब्रा? मा खोमायासो बेंगा जाफ्लादों नामालै? आं जेबो होनाखै नों मा खोनालाबायदं? सना होनथारदों नों सोरखौबा? धोद होनाखै आं। मा होनदों? ओइ एसे बुजिब्रा खाथियाव फिसाला दङलै जानला मोनला रायलायजाया। होद मा खुदुम हरनांगौ जाखोब्रा फिसाला दङलै खाथियाव आं खुदुम हरनो हायालै। दे होमबाबो खुदुमनोसै आं। सोरखौ खुदुमदों आफा? धोद आंलाय सोरखौ खुदुमनांगौ जाखोब्रा? आफा नों सोरखौबा खुदुमथारदों आरो सोरखौबा सनाबो होनदों नों। आंखौ खोमा बेंगा साननानै थगायनो सानदों नामा? नों खोमा बेंगायानो आं लासै लासै रायलायनायखौ खोनायो नामाब्रा? आंलाय मानो खुदुमनांगौ जाखो मानसिफोरखौलाय? नोंनि नोमाखौनो आं खुदुमा मालायखौलाय मानो खुदुमनांगौ जाखोब्रा? मा होनखो? आं नोंनि नोमाखौनो खुदुमा मालायखौलाय मानो खुदुमनांगौ जाखो होनदों? आं जेबो खोनायाखैलै आं बेंगासोना आं जेबो खोनायाखै। मा जाखो बेहालाय? ओइ बाब्रे मा मोदाय बायदि गसंना थाफैयोब्रा? मा होननाय नों फिसालानि सिगाङाव? मा होनदोंखाय आंलाय? फिसालायासो खोमा बेंगा जादों आं जायाखै। मा होनबावनांगौ जाखोब्रा माबा खुदुमनाय खुदुमिनि दावराव जादोंमोनलै। बेलेग हिनजाव गोसो थोनो लुगैबावदों नामा? हा गोसो थोहैबानो जाबाय ना आं बे न'खरनि रुवाथिसो दा। र' आंबो हौवा गोदान गोसो थोगोन नायबाय था नों। हाया नंथारदों आंखौ हो? नोंल' हिनजाव गोसो थोनो रोंगौ नामा? आंबो गोदान हौवा गोसो थोगोन बे न'आवनो लाबोगोन हौवा गदाय। मा एसे लेथ्रा बाथ्रा खोथा बुंलाबायखोब्रा होद खोनासंनो गाज्रि खोनाथारबायलै। लाजियाबो फिसालाफोरा देरबाय थेवबो हिनजाव लाइन मारिनायखौ गारा। साला बे एमाव राजाया बेंगासो जाफ्लादोंना जामारदोंब्रा? माथो आंनि रायलायनाय खुदुमनाय सना होननायखौ खोनालायथारदों। बेंगासो जाफ्लादों नामाब्रा? र' गाबोन जेरैबाबो थुफ्लंना होथारगोनलै इनि खोमाखौ। दानसोरां हर आरो आं नाथाय फारागथिया बेल' नों बयनोबो सोरां होयो आं रावनोबो सोरां होआ। आं बयनोबो टेनसनल' होयोलै। मा खालामनांगौ जाखोब्रा राहा लामाखौ नागिरना मोनला माथोब्रा। मा मावबा मोजां जागोन मा खालामबा मोजां जागोन आखायावबो फैसा थाइसेबो गैलाब्रा। बिदि जाथारो नालाय मानसिनि जिउआ
खोमालाय हाबा खालामफ्लांना लाबाय सोमस्रिखौबो जबरदस्तिसो लानांबाय गोसो गैयाबाबो हाबा लानांनायनि दुखुआनो खाराखै खोमालाय सिं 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 दंमारोदां बेनिखायनो जौ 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 बयनिबो गोजौ जौ लोगो सासे दंमोन बमब्र खिबु जामब्र गैला बेबो नांलायनानैनो गसाय दिनै आं बेयावनो थागोन आं जेरावबो थाङा सानथाला मोदायजो नों बेसेबा गोबावनि उनावसो नुजाफैबायलै नों मोदायजो मानो बेफोरबायदि जिरायनानै दं नों सानथाला मोदायजो नोंथ' मिथिखायो नङा होमबा आंनि जिउआव मोनसे मोनसे जाबाय थायोलै मोदायजो बेनिखायनो नोंनि सेराव मोनसे बुस्थु लानानै फैदों आं मा बुस्थु गसाय माथो बेलाय थिख्लिसो सानथाला बेयो जानला मोनला थिख्लि नङा आरो बे थिख्लिनि दाखिनिखौ बख'नायनि सिगां सानग्रो आरो मोजां टाइम लानानै मोजां जायगा लानानै नों बे थिख्लिखौ खेवबानो जाबाय आरो मोनसे खोथा गोसोआव लाखि लबानो पाप पापानो थैनाय बेनिखायनो साबधान माबा मोनसे खालामनायनि सिगां माबा मोनसे बिग्रोनायनि सिगां जागोन दे आं बुजिबाय बे थिख्लियाव मा दङलै दानो खेवना नायनोसै नामाब्रा नालै न'आव थांनानै मोजां खेवनानै नायहैगोन आं मा बुस्थु ओंखारगोन बेनिफ्राय न'आव थांनोसै आं जोबोद गोजोननाय थाबाय नारजिबोदां जेबो नङा दे खामानिखौ थाबैनो मावनो थाखाय रेडि जादो आरो मोनसे खोथा बे खोथाखौ हापांनि सिगाङाव मालाबाबो बुंनाङा नाथाय मानो हापाङा गोरोन्थिबो बुजिनो हागौ हिन्जाव मानसिना गुबुन हिन्जावफोरखौ हेफाजाब होनाय नुब्ला मेगनबो सानो हागौ जागोन दे बिदिबालाय नों बुंबाय जेब्ला आं हापांनो खोन्थाया एपइन्टमेन्ट लेटारखौ थाबैनो होसिगोन आं नोंनो आरो नों अफिसाव थाबैनो जइन जानो हासिगोन दे बेनि उनाव गावनि आथिं गावनो गसंनानै गावनि फिसाजोखौबो मोजाङै फोरोंलांनो हासिगोन नों नारजिबोदां आंबो बेखौनो सानदों न'आव थानानैलाय बेसेबां ओंखाम ओंख्रि संबाय थाबावनो ओंखाम ओंख्रिखौथ' संखानांगोन थेवबो आखायाव खामानि थायोब्ला मोजां आरो दा नों आंखौ हेफाजाब होबाय बिनि थाखायनो जोबोद जोबोद साबायखर नारजिबोदां आं नोंनो साबायखर बावनायनि अनगा आं नोंनो जेबो होनो हानाय नंला नारजिबोदां जेबो नङा दे मालाबा बाहेराव साहा लोंहोबानो जाबाय जागोन दे जेब्ला डिउटि जइन जागोन अब्लानो आं नोंखौ साहा लोंहोगोन अके बिदिब्ला फैबाय आं थाबैनो एपइन्टमेन्ट लेटारखौ हरगोन आं जागोन दे आयै इसोरनि अननायाव इन्टारभिउआ मोजाङै मोजां थांबायहाय नारजिबोदांनि अननायाव साख्रिखौ मोनथारथोंसै अब्लानो सन्थला आरो आइजेंलारिमोनखौ मोजाङै नायनो हासिगोन आं मायाव दोनगोनलै आं दा बे थिख्लिखौ मोदाय सिख्लाया साबधान होननानै बुंदों आंखौ बाग' सिङाव सोनानै दोनहैनि र' बेनिफ्राय रावबो गैयाबाथाय बे थिख्लिखौ बख'नानै नायगोन आं मा ओंखारो बेनिफ्राय सन्थला नों फैबाय ना आखाइ उनावलाय मा दं जेबो गैयालै मा थानांगौ जाखोब्रा मोनथिखाबाय आं जौ बथल दङ आरो ओंखाम खुरनानै दोनबाय जाबानो जाबाय जौ बथलसो सानबाय मोजां जाबाय दे मालाबा जौ बथलाबो बासाय गारोलै आंखौ आफा मा जाखो जोंला रे आफा मालाय लोगोफोरा स्कुलनिफ्राय प्रजेक्टनि थाखाय बयबो थांनो ओंखारदों आंबो थांगोन स्कुल प्रजेक्टआव नों जाम्बाया जेबो मिन्थिया खालि नों आंनो फैसा हरबानो जाबाय आंनो फैसा नांगौ 3,000 गसा आंखौ जाम्बासो होननानै थांबाय आंना फिसाजोआ 3,000 फैसा स्कुल प्रजेक्टआव थांनो आच्छा बे फिसाजोआ इसिबां फैसा मानो बियोब्रा 10 थाखानि जायगायाव 20 थाखा होननानै बुङाथ' बियो र' बे थिख्लिखौल' खेवनानै नायग्रोगोन आं बिनि उनाव मा जायो जागोन आइला मा जाबावगोनब्रा आंनि खोमायालाय खोमा खियाबो बुंफबबाय होननानै बुंदों दैबो जमा जादों होननानै बुंदों दुलुरजोंबो सोबा जाबाय र' दुलुरजों सोबा जाफिनबासो मोजां जासिगोन नामाब्रा खोमाया सोरलाय गुजिजों खोमा सुफ्लं जानांगौ जाखोब्रा गिलु बालु दै आइ लाभ इउलाय सना आइ लाभ इउ मानो बुजियाब्रा न'आव मानसिफोर दं बेथ' आफानिसो माथोलै सोरखौ आइ लाभ इउ होनहरलायखोब्रा र' खोनासंखोमाहैनि बेंगा मानसियानो खोनासंखोमायोनो अपन तो क्या सोने से मतलब है La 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 la. आयु बाला नोंसोर दाबो थांला ना
दावसो देलाय बथलसे दंबावोबा लाबोलाय गैला बेनो लास्टमोन आरो नोंसोर आंनो फैसाबो होआखै फैसाया हरदो आरो थांदो ओइ दावसो देलाय जों नोंनो फैसा होगोन ना लाबो बथलसे गैला होनबा मानिथारा आरो बेनो लास्ट बथलमोन थांदो नोंसोर न'आव मानो होखारदों नामा जोंखौ आंलाय मानो होखारनांगौसै थांदोसो होननानै बुंदों दा जौआ जोब्बाय नालाय लाबोबावदोब्रा जौखौ लोंनोसै गैला होनखाबायना ओइ दावसो देलाय बांद्राय नङालै हमना लाना थांजागोन मा होनदों नों आंखौ हमनानै लांनो माथो जुमायसो फानखायो नोङो बेनिखायनो आंनिनो हिनजाव जादो थमिस आं जुमाय बेफारिबानो नोंनि हिनजाव जानांगौ आरो बा जुमाय बेफारिलायानो इसिबां खुगा थेव थेव ना आं थेव थेव जादों आरो आं जौ गैला होननानैसो बुंदों दा थांदो आरो फैसाया होदो आंनो जोंनाव फैसा गैया गाबोन होफैगोन नोंसोर बिदिल' बुंबाय थायो फैसा होलांनोबा होलां ओइ फैसा गैया जोंनाव मा खालामगोन नों फैसा गैयाबा मानोथो जौ लोंनो फैनाय दे आं मिन्थिया फैसा गैयाबा नोंसोर थांनो मोना अब्लाथ' नोंसानावनो थालांगोन जों बांद्राय मोद्ला मोद्लि खालामनाङा दे बालनि मा बाल बै खेबसे सब खुदुमनि फैसाबो होगोन अब्ला थमिस आं जौसो फानो मिथिबाय खुदुमजालि नङा जौ बेफारि नालाय खुदुमनो नागिरदों आरो जौ बेफारिबानो खुदुम जानांगौ आरो जौ बेफारिफोरखौ गाज्रि सानथारदों आरो सबबो गाज्रि सोबा जागोन बोराय लरग' आंजों मिथिबाय जल्दी थांनोबा थां नङाबा थाम्फै खेरेट होगोन आं बा थाम्फै खेरेटनो माथो नंदों थाम्फै खेरेट होगोन आं जल्दी थांनोबा थां देलाय नायनि माबायदि थाम्फै खेरेट नायनोसो होनमारदों नायनोबा बेनो थाम्फै खेरेटआ मिथिबाय फैसाया हर आरो थां ओइ फैसाया होदोलै बेनो थांनोसै नो फैसाया लादो जों थांनोसै जौ बेफारि जानायाबो बिराद खस्थ'थार आरो बाला सामफ्रामबो हौवाफोरजों एदाव जानांगौ दार मास्टिनि जौखौनो फानलां साम' खिंखिरिजोंसो खामानि मावहैनोसै नाथाय हाफाङा सानखौ रागा जोंगोन नामाथाय अब्लाबो हाफांजों खेबसे रायलायनोसै नामा र' बाला हाफांजोंनो खेबसे रायलायहैनोसै आं हाफांखौनो खेबसे फन हरनोसै आं मा जाखो दावसो देलाय आं नोंखौ लोगो हमगौमोनहाय हाफां लोगो मोनगोन ना दासो मानो दाबो हरनि 8थाल'सो जादों दा लोगो हमनि बाल जागोन दे लांगोनासिम फैबानो जाबाय न'सिम फैनाङा मिथिबाय नङाबा नारजि बुदाङा रागा जोंगोन जागोन दे नारजि बुदां फैबाय नों नुवाखै नामाब्रा मेगना आयौ मा राखांखांहाय मानसियालाय आं एथ'बां मोजां सोंदों जेबो नङा आं बिराद मेंबाय उन्दुहैनोसै मा सुहुद रायलायग्रा जाखो बे नारजि बुदाङा दावसो देलायनो फैसा होनाय आन्थाखौनो इसिबां रागा जोंबाय आरो दावसो देलायाबो बेनोथार नालाय आरो दाबा मानो लिंहरलायखो बियो आंखौ एफा हराव मालाबा दावसो देलायनो थाखाय आंबो फसिगोनसो खोमासो मोनलायलांबाय आं मानोबा लिंहरदों थांनि र' औ हेलौ आंना हिनजावा दासो उन्दुलांदोंलै बेनिखायनो आं बाहेरायाव फैनानै रायलायफैबाय नों जिंगा दासि दे गाबोन जेरैबाबो नोंखौ लोगो हमहैथारगोन आं मा रायलायदोंब्रा माथो खोनायाबोलै होमबाबो खोनासंखुमाथारगोन आं जागोन दे जागोन सना आइ लाभ इउ ओइ बापरे मैदेरा सुनदाय गैया मा खालामफैदों नों बेटा नों मा खालामदों आफा आं फन रायलायदोंब्रा साबुं आच्छा तारमाने खोनायाखै नोंलाय बे हरावलाय मा खालामदोंब्रा उन्दुहैथां आफा सोरखौ सना आइ लाभ इउ बुंदों नों आंलाय माला बुंखो नों खोमा बेंगायालाय बेफोरखौ माबोरै खोनाखो तारमाने नों बुंदोंसो आरोना सोरखौ गोसो थोदों नों आइखौ गारनानै सोरखौ लाइन मारिदों ओइ लासै फै एसे बाहेरथिं रायलायहैनि बेयावनो रायलाय नाङालै एसे गोजानाव रायलायहैनि फै आयौ बाला हाफाङा फैमारगोन ना फैमारा दे ओइ दासो देलाय मा जालायखो ओइ हाफां आं बिराद खस्थ' दं बेखौसो खोन्थानो आंखौ लिंहरदों थै र' खोथाखौ खोनासंजोबना मा आं जौ बेफार होनाया बिराद गाज्रि जादोंहाय हाफां मानो आइथिं थोंसेजों बिराद बाल्ल' मोसादोंमोन ना जौ बेफार खालामनोसै होननानै दालाय माथो जाखो माबाहाय जौ फानबाबो हौवाफोरा एदावबाय थायो बाल्ला सोर सासेजों नांलायनो दे आं
बेनिखायनो आं जौ बेफारखौ गारनोसै हापां। नोंनि फैसाखौ उनाव होनोसै नामा? माने आंनो एसे टाइम हो आरोना, गोबाव टाइम। बे खोथाखौ नों आंनो फनाव खोन्थाहरनो हायामोन? फनाव खोन्थाबा नों आंनि एक्सप्रेसनखौ नुनाय नङामोन ना? आं दि बेसे दुखुआव दङ। बेनिखायनो आं गाबोननिफ्राय साम' खिंखिरिजोंसो बिउटि पार्लाराव खामानि मावहैनोसै आं। जि मावबानो जाबाय, जौ बेफारखौल' दाहो, मिन्थिबाय? आरो पार्लारावबो मोजां खामानि मावबानो जाबाय, फां-फुं नङा। आं नोंखौ सब समावबो बासायबाय थानो हानाय नङा दै। जागोन दे। आया बाला, हापांखौ बुरखायगनो हालायबाय। अब्लाबो फैसाखौ हरनांगोन ना? फैसाखौ लाबाय जेब्ला, नङा होमबा? दाउसो देलायसो माथो बेलाय। दाउसो देलाय, मा खालामदों नों बेवहाय? आया बाला, दानसोरां, बेसेबांबा गोबावनि उनावसो फैबाय आरो नों? औ, आं दिल्लीनिफ्राय दहायसो फैदों आरो मोनानि थाखाय एसे गामिनि बारहावाखौ नायनो होननानै बेरायदों। मोजाङानो जाबाय दे दानसोरां, नोंखौ लोगो मोननानै। नोंलाय मा खबर? गासैबो मोजाङैनो दङ ना? आंनि खोथाखौ दा बुंसै आरो। आं मानसियानो सुनि, मानसियानो प्रब्लेम नालाय जाद जालाबाय थायो। नों बेफोरखौ टेनसन लानाङा दानसोरां। मानोथो टेनसन जाबाय थायो नोंहालाय? आं सानदों नोंनि जिउआव गासिबो टेनसना जोबजोब्बाय होननानै। दानसोरां, नों मिन्थियाहाय, आंसो गाज्रि ना खाफालासो गाज्रि ना आखलासो गाज्रि? गासिबो थिग जाजोबगोन दाउसो देलाय। खालि मानसिनाव डिसिप्लिनल' थानांगौ। थिग मथे जानाय, थिग मथे खामानि मावनाय, मोजां खामानि मावनाय, टाइम मथे उन्दुनाय, बेफोर गासिबो डिसिप्लिना मानसिनाव थाबानो मानसिया साक्सेस जायो। खालि लेजिल' जानाङा। नंगौथ' आरो। आं बासोगारोना, बेनो मोनसे जाल्लाया। फुङाव उथिनो होनबाथाय थैनाय बायदि मोनो आङो। हरावबो हरसे थाबाय थासिगोन आं फेसा बायदि। ओमफ्राय फुंनि 4:30आवसो उन्दुसिगोन। ओमफ्राय 9:00फोरावसो सिखारनो गोसो जासिगोन। आइया आंखौ रायै रायै फोजाबासो उथिनो रोंसिगोन आरो। बेफोरबायदि आखलखौ गारदो दाउसो देलाय। फुङावनो थाब सिखारनांगौ, साननि हाबाफारिखौ सानावनो फोजोबनांगौ, हराव मोजाङै रेस्ट लानांगौ। मिन्थिबाय दाउसो देलाय? जागोन दे दानसोरां। आं नोंनो फन खालाम खोन्थाहरगोन माला सिखारनांगौ, माला मा मावनांगौ। अके? अके। थौ बिदिब्ला नोंसानाव साहा लोंहैनोसै। फैदो बिदिबालाय।